खुलुमबाय गिबियावनो आं नोंथांमोननि बर' खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोननिसिमबो आङो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनि रुपहि दख'रा बर' फरायसा आफादा अंडर-30 13 बोसोर सिंनि उन्दै गथ'फोरनि फुटबल जोलुर बादायलायनाय खेला होदों। बेयाव आंखौ दिनैनि बे फुटबल गेलेनाय बादायलायनायनि बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों बिथांमोना। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेयो आंनि थाखाय मोनसे जारिमिननि सान होननानै आं लाइफ टाइम साननानै लाबाय। आङो बेखौनो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननिसिम साबायखर बावनो आं सानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दाराव बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे रुपहि दख'रा बर' फरायसा आफादा अंडर-30 खेलाखौ बा जोलुर बादायलायनायखौ होनानै दिनै मोनसे इनकारेज लाबोनो सानदों उन्दै गथ'फोरनि गेजेराव। जुदि उन्दैनिफ्रायनो जोङो जोनायखौ गेलेबाय थायोब्ला जोङो बेबायदि उन्दैनिफ्रायनो गेलेलांबाय थायोब्लाथाय जोंनि उन्दै गथ'फोरा गोबां बे जोंनि एरियायाव गोबां गथ' गेलेग्रा ओंखारगोन होननानै आं सानो। आरो जोंनि एरियायाव जोङो नुनो मोनोमोनदि गेदेर बैसोनिसो जोङो खेलाखौ होनाय नुबाय थादोंमोन। नाथाय दिनैनि बे बेलायाव एबसुआ जि हाबाफारिखौ लादों बियो जोबोद बाख्नायथाव जादों। गोजौ फारसे जोंनि एरियानिफ्राय खेलायाव गेलेग्रा ओंखारगोन बियो 100 आव 100% होननानै आं सानो। रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दिनै रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रुपहि गोजौसिन गेलेग्रा फोथाराव जागायबाय, दिनैनिफ्राय जागायबाय। बेखौनो फोरमायनो सानदों मिरु एबसु लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि बिथोन बादियै रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ नैथि खेबनि थाखाय दिनै जागायबाय। बेजोंनो जों आसा खालामनो हायो रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि जि उन्दै हौवासा जोलुर गेलेगिरि बिथांमोननिसिम निस्सय बे फिल्डनिफ्रायनो मोजां गेलेगिरि जानो हाथों, जों बेखौनो आसा खालामो।